फिथाइ थाइबा मालाय माबाजों हरसै गोजौजों मा होनो रुबे बानायनानै हरसै फिथाइखौ नङाबाथ' जानाय नङा जों बोरै थाबायबोदों जों बिसिबां गिदिर गिदिर माल लानानै थाबायबोनांदों नै आबाद मावनो दावहा नांनो फैलायबाय जोङो फुरा टटेल 5 बिगा बेहाय जाग्रा सोजोबखाबाय नैबे जाहैबाय नै बुद एवनाय ओरै अमलेटबो लाखाबाय अमलेट लाबाय नै स' खामानि मावनो थांसै जोङो हेल' गाइस वेलकाम टु देयार फार्मिं आसा खालामो बयबो थिगै दङ जों दा बैग्रिनि जायगा फोसाबनो थांसै गाखोबाय नै जाग्राबो लाखाबाय ओमफ्राय ओरैजाय मेचिनबो लाबाय नै स' टटेल 5 बिगासो दङ नालाय बे 5 बिगाखौ बे मेचिनजों साफा खालामनांगौ माखासे दा बेखौ हाग्राखौ साफा खालामखांबासो एवहोनो मोनसिगोन नालाय स' आसा खालामो भिडिअखौ नायना मोजां मोनगोन होननानै भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो स' बिदिब्ला नायलांबाय थादो लेट्स ग' नै लोगोफोर सफैलायबाय आबाद मावनो आबादनि दावहा नांसैलाय जोङो नै मोननै लाबोखादों मेचिना मोननै लाबोबाय बिल्डिं लुहोदोंमोनलै नै मारै जाखोथाय बिल्डिं लुग्राफ्रा दाबो हाया नै आखाइ साजोबलायबाय मारै आखाइ बौजाबावबायसो 3 थाला 4 थाला बिल्डिं नालाय नै गोबाव लायो माला हाहैगोन बेबा मारै थाखानि सायावसो ना जेसेबां थाखा दं इसेबां आवगैगोन थाखा गैयाबाथाय गैला थाखा गैयाबाथाय थाबथाबाय थाखा जोबसै आजिखालि जेरावबो सौथुनाय मानि थाखा गैयाबा सैमायाव सोङा होनदों नामा सैमायाव सोङानो थाखा गैयाबा थाखा गैयाबा सैमायाबो सोङा लामाबो हगारबावासो जुथाया गानखानोसैलै खेनसेनो ना हाब आंनानै बेबो प्रब्लेम जायो 1 किल'मिटार बानानै थाबायनांगौ बेनिफ्राय नै ओइ बारलांथारनांगौ देन्जार गोजान थाबायनांगौ खिन्थु मेंजोब्बाय नै जाग्रा थाग्रा लाजोबलायखादों जाग्रा दैबो मोना दैबो लाखानांगौ जायो जाग्रा लाबाय बेग दङ आरो नै लामायाथ' देन्जार बावसो है उस्थाबबाय नै ओरैहाय दंबावो बेसेबांबा गोजान बाइकजों थांजायालै दै फैबावोसो नै बेथ' नै दैज्लां बोथोराव दाल' हाबजागोन माइ गायजोबबाथाय आरो थांनो लामाया आलि नङाबानो जाया फुरा दै फैजोबो ओरैजों फुरा दै फैजोबो बे माबायाव दैज्लां बोथोराव जाम्फैसो बियो दाल' माने माबा जायो आरो दाल' थाबाय जायो अंख्रा जाजोबनानै दङ जाम्फैयानो दैज्लां बोथोरबाथाय बे दै फैजोबबाय फुरा हाब्रां नै मोनथारसै बावला ओइ मानसि थानाया लामायानो दै बारजोबनांगौ आरो बेयाव मोनसे बारबावनांगौसो थ' बैलाय बे सेरजों थाबाय जायो बेरा जिं नैबेहा जाय रबार बागान होजोबबाय नै ओरै फुरा नेग्राबो दंलायलायो बेहाय बेजों थांजायो दा गाहायजोंसो गाहायजोंसो नो बेजों गासिलांजोबसै बेखौ मालाय होथेनानै दोनबाय
बाउन्डारि होथेयाबाबो जाया नालाय नै बावनो जाजोबगोन हाय come hello जा लोगो बे सैमाया बेनो जोब नै बेयावनो जाजोबगोन जोंना बैग्रिया 5 बिगासो दङ नै गोथौ जावखादों दा 1 फुट जावबाय 1 फुट होखाबाय ना हासार होनो मोनबानो बरिया जासिगोन डिस्टेन्सआ बेसेबां होखो होनदों 7 बाय 8 आच्छा दे जाबाय 1.5 लाखसो थांगोन ना गासै हाब बिसिम थाबायनायाव मेंबोजोबखायो नै आरो दानबावनांगौ सेसलै हाग्राया नै गथ'फ्रा मा मोनजादों नोंसोरलाय बाब आयौ सेसलै मेंसिजोबो नै बाब देन्जार गिलिरखा खय मन थागोनथाय बे बेगाव होननायसो जाबाय नै बिराद गोजान थाबायबोनांखाबाय बेनो जाजोबगोन नै बे हाग्रा नुनायखौ आथिं होलांबाय सिङाव नै बे हाग्रा नुनायखौ दानस्रांजोबनांगौ नायसै बेसे गोबाव लायो हाग्राखौ दानखांबासो ट्रेक्टर होनो हासिगोन जायगाया मोजां ना बरियानो फ्रेस मोनफैखायो आदा बे ट्रि हाउस बानायनानै थाफैगोनलै जोंहा औ नै बेनिफ्राय नैबेसिम होबानोथ' जाबाय नै थंनै बिदिब्ला लोगोफोर नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो जों खामानिखौ मावगोरसै एसे जाना लागोनसै साहाफोर लोंनानै लागोनसै नै इनार्जि बुथुमगोरसै ओमफ्राय मावनोसै खामानिखौ स' बिदिब्ला थाथ'दो हाग्रायानो गिदिरथार नै दानस'ग्रोजोबनांगौ बेखौ जाहाथे अर खामोबा हरै बारलाङै बायदि ओंखायनो बे जिंनिखौ दानगोन ओमफ्राय नैबेखौ गोजौखौबो दाननानै लागोनसै 12ता जाबाय इनार्जि गैला ओंखाम उखैजोब्बाय नै सासे ओंखाम लाबोग्राफ्रा दासो फैदों बोरैहायनो जा गोजानखा मालाय रबार बिफां गायजोब्बाय ओइनिनो सोरनिबा मा लाबोखो थांजोबलाय लांबाय मा लाबोखो गोथाव नङा नामा नुहुरनायाव खाथि नुहुरखायो दा फुलकबि आलु टमेट' ना गोरान भाजा लाव ना गोरान भाजा बेदरनि रावखौनो खोनायासै नै बोरै फिथाइ खाफैगोनहाय सिखा फिथाइ थाइबा जस जायोब्रा फिथाइ थाइबा मालाय माबाजों हरसै गोजौजों मा होनो रुबे बानायनानै हरसै फिथाइखौ नङाबाथ' जानाय नङा जिउखौनो थांनाय बायदि मोनलायलांबाय नोंजों बोरै थाबायबोदों जों बिसिबां गिदिर माल लानानै थाबायबोनांदों नै जाला नै जिउखौनो गनाय बायदि मोनलायलांबाय खुनुरुखुमसो सफैयो थांफिननो हाया बागानाव फैबाथाय बागान साफा खालामदों नै फुरा हाग्रा दुजोबनाय सावना होनांबाय खावसेल' खामनो हासिगौ बेल' हरैना गोथांजोब दाख्लै अखा हादोंमोन नालाय अखा हानानै गोथां जाजोब्बायना हाग्राया नैबे गोरानाल' एसे माबासिगोन बेहाय क्लियार खालामना लाखादों जोङो ओरै फुरा माबा दाननानै साफा खालामना लाग्रोजोबखाबाय जाहाथे ओरैजाय फैयै बायदि बिथिंथ' नै मालाय फुरा राबार बागान जाजोब्बाय बियो हाजोफोरबायदि बरिया जाखाबाय आरो बेयावनो थायो सासे बावनो थाफैयो 8 बिगासो दं गासै ओरैहाय जोंना बैग्रि जाजोबसिगोन एथ्राब गुवार खामहोजोबनांगौआ गोरानबो नंला नेटआव नांफैजानो गिनानै ओरै दानबावबाय बे खाथिद्राय नालाय बेयाव अर खामबाथाय ओरै गरम जाफैयोना नै अर सावदों बागान बानायनो अर सावदों नै बागानखौ क्लियार खालामदों साफा खालामदों एसे
5 बिगासो दंखायो गासिबो हाग्राजोब माखासे नोंखौ बुखोमोरनो हाला दा हाब्बा